क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दासान्दि सोलिगासिनो 132थि दुरान्ड कापनि फुटबल गेलेनाया साइ स्टेडियामाव दासान्दि गेलेबाय थानाय हानजाफोरनि गेजेराव देरहानाय आरो जेननायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो दिनै दुरान्ड कापनि गुबुन मोनसे मेचखौ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दिल्ली एफसी आरो त्रिभुवन आर्मी एफसी हानजानि गेजेराव मोगा-मोगि गेलेदों। मोन्नैबो हानजानि गेजेराव गेलेनाया गोख्रोंसिन जानायलाय बे मेचखौ 1-1 गलाव ड्र जायो। गेलारियाव जिरायनानै गोबां सुबुंफोरनि नायनाय आरो हेफाजाब होनायाव दिल्ली एफसी आरो त्रिभुवन आर्मी एफसीनि गेजेराव गोबां गल होलायनो नाजानायखौ नुनो मोन्दों। नाथाय जोबथा समसिम 1-1 गलावनो मोन्नैबो हानजाया ड्र जानायजों गोजोननो गोनां जायो। फारसेथिं दिल्ली एफसी हानजानि कच सुरिन्दर सिंहआ हानजानि देरहानो हायैखौ लानानै खौरांनि सिगाङाव गोजोननाय गैयै फोरमायदों। But result is not in our favor because we were not able to connect the chances. The boys did well in the second half to maintain the position, but the only thing which was required in the attacking third, we were not able to finish the ball. So this is not good for us because this match was very important for us to win. So we need to prepare for the next game. इसको analyze करेंगे. Then we have a time in between, so we can prepare well. और जो लीग का लास्ट गेम हमारा है वो चेन्नई के साथ है 18 तारीख को. So no doubt we will come back strongly. अभी कितना 2 पॉइंट मिला? You can talk. जी अभी 2 मैचेस 2 पॉइंट्स भी got it. कैसे लगा जी कैसा लगा? How do you feel? Game was good. You can see like a lot of domination. We could have scored around maybe 6, 7, 8. We missed a lot of open chances. So obviously it is not good day for us, but I hope it is good day for them. So whatever maybe as a team, as a coach, we have to digest the results. So we are looking forward for the next game. कहाँ होगा next game? Guwahati. गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।